खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव माखासे क्राइम निउज लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबो क्राइमनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङाव दङ गसाइगावआव नंखाय सना हमदों, सानैखौ हमदों। आसामनि गसाइगाव पुलिसआ 19 अक्ट'बराव नंखाय सना केलेंकारिजों लोब्बा थानाय सानै सुबुंखौ खादों। हमजानाय सुबुंफोरखौ लखिमपुरनि कुरुजित आली आरो बिथांनि लोगो आसार उद्दिन शेख मुंनि सुबुंफोरखौ 1.5 किल'ग्रामनिबो बांसिन नंखाय सना फाननो नाजानाय समाव हमनाय जादों। पुलिसनि अपारेशना गसाइगावआव जादोंमोन, जेराव कुरुजतखौ नंखाय सना फाननो नाजाबाय थानाय समावनो हमनाय जादोंमोन। फारसेथिं आसारखौ नंखाय सना रोगानायाव मैखोम बिफाव लादोंमोन होनना सिनायथि होदों। नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि सानै सेंग्राफोर आशिष राजु चावरे आरो गौरव गिरि मकरा नंखाय सना बायनो थाखाय महाराष्ट्रनि अखलानिफ्राय दावबायदोंमोन। बिसोरखौ फिरदौस मुंनि सासे सुबुङा थगायदोंमोन, जाय साबखाथानिफ्राय गोरोबथा खालामदोंमोन आरो अजद होनाय बायदियै बायगिरिफोरनिफ्राय 2.5 लाख रां लादोंमोन। बिबानगिरिफोरा आथिखालाव फिरदौसखौ नागिरगासिनो दं, जाय केलेंकारिनि उनाव खारखोमानानै दं। मोनसे गुबुन जाथायाव गड़मुर पुलिसआ जिल्ला गथ'सा रैखाथि इउनिट मावख'नि संगीता बरुवानि अजदनि सायाव बिथा खालामनानै गोख्रै राहा लायो। बे अजदनि जाहोनाव कमलाबारिनि काटनिबारि गामिनिफ्राय अबिनाश शइकियाखौ खानाय जादों। शइकियाया दा गड़मुर पुलिस थानायाव नायबिजिरगासिनो दं। 54-24-316-5, 318-4 आरो 336-3 BNS जों लोगोसे गुबुन गुबुन धाराफोरनि सिङाव दायजों मोगा-मोगि जागासिनो दं। केसनि गुदि खिथाया आन्दोआव दं मानोना बिजिरगिरिफोरा बिथांनि बाहागो लाफानायखौ नायबिजिरबाय थादों। नैथि खौराङाव दङ सरकारि धोन जाख्ल'नायनि दायाव माजुलियाव सोरखारि मावख'गिरिखौ खादों। माजुलियाव सोरखारि रां जाख्ल'नायनि दायाव जिल्ला गथ'सा रैखाथि इउनिटनि सासे मावख'गिरिखौ पुलिसआ हमदों। दायनिगिरि अबिनाश शइकिया, जाय थिखायारि बिथायाव खामानि मावगासिनो दंमोन, बिथाङा सोरखारि बाहायनायनि थांखिजों 1.5 लाखसो रां जाख्ल'दोंमोन होनना अजद होदों। जिल्ला गथ'सा रैखाथि इउनिटनि बिबानगिरि संगीता बरुवाजों होजानाय बे नेमखान्थियारि अजदनि उनाव बिथांखौ खानाय जादों। गड़मुर पुलिसआ अजदनि सायाव बिथा खालामनानै शइकियाखौ कमलाबारिनि काटनिबारि गामियाव थानाय गावनि थाग्रा खुलिनिफ्राय हमनानै लादोंमोन। बिथाङा आथिखालाव गड़मुर पुलिस थानायाव सोंथि सोंगासिनो दं मानोना बिबानगिरिफोरा अजद होजानाय राङारि बेले-बेजेनि गुबै बाथ्राफोरखौ नायबिजिरगासिनो दं। अबिनाश शइकियानि बेरेखायै गड़ पुलिस थानायाव धारा 54-24, 316-5, 318-4 आरो 336-3 BNSनि सिङाव गोबां आयेनारि राहाफोरनि बिदिन्थि होनानै गड़मुर पुलिस थानायाव मोनसे गसर थिसननाय जादों। बिबानगिरिफोरा दा रायजोआरि धोननि अजद होनाय बाहायनायनि थाखाय बिबान होनायखौ रोखा खालामनो थाखाय फोरमान बुथुमनाय आरो आयेनारि बिखान्थिनि दावगालांनायाव गोसो होदों। थामथि खौराङाव दङ करिमगन्जआव सासे बांलादेशी नोगोरारिखौ हमदों, सिमा बारनानै दैथायहरदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया 19 अक्ट'बराव बुंदों दि रायजो पुलिसआ करिमगन्ज जिल्लायाव आयेन बेरेखायै हाबफैनो नाजानाय सासे बांलादेशी नोगोरारिखौ जाफुंसारै हमनो हादों। एमडी आरिफ मुंनि सुबुंखौ सिमा बारनानै दैथायहरफिननाय जादों होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला ससियेल मिडियायाव मोनसे बिबुंथियाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया आसाम पुलिसनि नाजानायखौ बाख्नायदोंमोन आरो बुंदोंमोन दि इन्ड'-बांलादेश सिमायाव बेबादि हाबफैनायनि नाजानायखौ फेलें खालामनो थाखाय जोंनि गावारि आबुङै सांग्रां। ब्रैथि खौराङाव दङ गवालपारायाव हिन्जावसाखौ लांखारदों, बिथांखौ हगारनो थाखाय 20 लाख रां हगारनायनि दाबि खालामदों। अनजिला राभा मुंनि सासे लाइमोन आइजोखौ गवालपारायाव लांखारनाय जादों। बिनि लांखारग्राफोरा बिखौ हगारनो थाखाय 20 लाख रां दाबि खालामदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। लांखारग्राफोरा गावसोरनि दाबिफोरखौ फोरमायनो थाखाय बिथांजोनि नखरजों सोमोन्दो लाखिदोंमोन, जायजों सुबुं समाजाव गिनाय आरो गोनांथार आबहावा सोमजिदों। अनजिला, जाय थांनाय बोसोरनिफ्राय गवालपारानि मोनसे गावारि क्लिनिकआव साख्रि मावगासिनो दंमोन, बिथांखौ जोबथा खेब खामानियाव थांनाय समावनो नुनो मोनदोंमोन। पुलिसआ बे केसखौ जोबोद गोख्रैथिजों नायगासिनो दं। बिथांजोनि लांखारनायनि सोरगिदिं थानाय थासारिफोरखौ मिथिनो थाखाय मोनसे गुवारै नायबिजिरनाय जागायदों। बिबानगिरिफोरा जाथायनि सोमोन्दै गोनांथार गुदि खिथा बुथुमनो जागायबाय आरो अनजिलाखौ नागिरनो आरो लांखारग्राफोरखौ हमनो नाजागासिनो दं। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीआव सासे गुबुन हारिनि बयफ्रेन्डआ बर' हिन्जावखौ बुथारनो नाजानायाव हमजादों।
गुवाहाटीयाव शुक्रबारखालि हराव मोनसे सोमोनांथाव जाथाय। सासे सेंग्राया 21 बोसोर बैसोनि उर्मिला ब्रह्म मुंनि सासे आइजोखौ बुथारनो नाजादोंमोन। गाग्लोबजाग्रा हिन्जावसाया आथिखालाव गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटाल (GMCH) आव गावनि उदै आरो गोदोनायाव जखम जानायनि फाहामथाय लागासिनो दं। गाग्लोबग्रा, जायखौ बायहाटा सारियालिनि बिकास डेका होनना सिनायथि होनाय जादों, बुंनाय बायदिब्ला बिसोरनि सोमोन्दो, जाय सिगाङाव जोबदोंमोन, गाज्रि जानायनि उनाव उर्मिलाखौ गाग्लोबदोंमोन। बे जाथाया हरनि 9 रिंगासोआव जादोंमोन जेब्ला उर्मिलाया हाथाइसिम थांगासिनो दंमोन। जिउ राहाजों सासे गारि सालायग्रा बिकासखौ उर्मिलानि गुबुन हौवाजों गोदान सोमोन्दोनि थाखाय बे हाबाखौ मावनायनि सन्देह खालामनाय जादों। उर्मिलाया हाथिगावनि आबाहन पथआव उकिल एस.एन. बरपुजारीनि गंसे न' भारायाव लागासिनो दंमोन। गाग्लोबनायनि उनाव बिकासआ अजद होनाय बायदियै बिष्णुज्यति र'डआव अमल बरपुजारी मुंनि सासे सुबुंनि न'आव आश्रय लादोंमोन, जेराव बै समाव नखरा न'आव गैयामोन मानोना बिसोरो गावारि जाहोननि थाखाय गुवाहाटीआव बायजोआव दंमोन। गुवाहाटी नोगोरमानि पुलिसआ बिकासखौ जाफुंसारै हमनो हायो आरो सुनायाव बाहायनाय सिखाखौ बोखांनो हायो। 6थि खौरांआव दङ बांलादेशआव आपेल फालांगि खालामनायनि थाखाय BSF सानै हमजादों। 18 अक्ट'बर 2024 मायथाइयाव मोनसे जाफुंसार अपारेसनाव सीमा रैखाथि हानजा BSF, मेघालय फ्रन्टियारनि रौनियाफोरा मेघालयनि सानजा खासि हिल्स जिल्लायाव गेजेर हायुंआरि सीमा खाथियाव बांलादेशआव आपेलनि मोनसे गिदिर खेब दैथायहरनो नाजानाय सानै भारतारि नोगोरारिफोरखौ होबथादोंमोन। जर'खा इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै BSFनि 4थि बेटेलियननि मावथिफोरा पिरद'आ सीमा ओनसोलाव दाउखि लिंकाट लामायाव गंनै गारि, गंसे मारुति एल्ट' आरो गंसे मारुति वेनखौ हरखाबै होबथादों। गारिफोरखौ सीमा बारनानै सिखाव फालांगिनि थांखिजों 40 बाक्सु आपेलजों बुंफबनाय मोन्नाय जादोंमोन। सोंनाय फिननायनि समाव सालायगिरिफोरा कनसाइनमेन्टखौ लांनो थाखाय जेबो नंगुबै फोरमान बिलाइ एबा गोजोनथाव खेंफोरथि होनो हायाखैमोन। हमजानाय सुबुंफोर, गारिफोर आरो आपेलनि कनसाइनमेन्टजों लोगोसे आरोबाव नायबिजिरनाय आरो आयेनारि राहानि थाखाय पिनुर्स्लायाव कास्टम मावख'गिरिफोरनो गथायना होनाय जाबाय होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 7थि खौरांआव दङ आसाम पुलिस जवाना सिलचर सार्किट हाउसआव गावखौनो गावथारदों। रिपर्टनि बायदिब्ला सिलचर सार्किट हाउसनि जिरायग्रा खथायाव आसाम पुलिसनि सासे जवानखौ गोथै देहा मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला जवाना सानजौफुआव सार्भिस राइफलजों गावखौनो खर'आव गुलि गावदोंमोन। थैनाय सुबुंनि सिनायथिखौ ईश्वर सिन्हा होनना मिथिनाय जादों। जाथायनि उनाव जायगानि पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैयो, गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टेमनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेजसिम दैथायहरो। जवाना मानो गावखौ फोथैना लादों बेयो दासिम रोखा नङा। पस्टमर्टेम रिपर्ट फैनायनि उनाव आरोबाव गुवारै मिथिनो हागौ होनना साननाय जादों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा GK, मेथ्स आरो इडुकेसन भिडिअ'स नायनो गोसोब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल ब्रह्मपुत्र ब्रेन्सआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।